जाय मानसिया आंनावहाय फैसा दाबिदों, जाय मानसिया आंखौ धमखि होदों आरो जाय मानसिया जोंनि न'खरखौ थगायदों, नैबे मानसिनि नाम्बारा बेनो आरोना लोगोफोर। आरो बे मानसिनि स्केनाराबो नैबेनो। मानोना बियो आंखौहाय फैसा ब्रा ब्रा सोनानै हरनो होबाय थादोंमोन, आं हराखै। नोंसोरो भिडिअखौ दानला दानसि नायनो नाङा आरोना लोगोफोर, फारसेनिफ्राय खोनासंलां आरो जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे गोरिब सुबुंफोरनियावहाय बा गोरिब न'खरफोराहाय माबा मोनसे दुखु बा निदान जायोबा नै बेफोरबायदि मानसिजों जाहाथे दागा दागि दाजाथों आरोना। बे मानसिया बुंदों जे गुवाहाटियाव साख्रि मावो, अदालगुरिनि होनदों आरो। ओमफ्राय बियो अदालगुरि अफिसाव थायो होननानै बुंदों बियो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नुनानै बा जोंनि न'खरनि हालोदखौ नुनानै बियो ओरैबायदि दुखु नांदों होननानै माने जोंनि मादारजोंहाय गाबै गाबै रायलायलायबावबाय आरोना बियो। माने जोंनि मादारनि नाम्बारखौ फार्स्ट बिदोंमोन, मादार फादारनिखौ। ओमफ्राय आङो आंनिजोंनो रायलायनो हागोन दे होननानै आं माने कभारेज खालामना होदों। ओमफ्राय बेफोरदि सोंफ्लालायनानै रायलायबाय आरो। ओमफ्राय जोंनि मादार होनबाय सिन्था खालामनाङा आब', दुखु खालामनाङा, जोङो बान 3 थिं लांगोन, ओमफ्राय सियार 4 लांगोन, ओमफ्राय माइरं दैरं गाननाय जोमनाय गासिबो लाजोबगोन, गारि गंसे जाखाबाय। मानोना गाबोन फुंनि 8टासोआव जों नोंसिनि न' मोनहैगोन। मानोना नोंबो गामिनि रायजो राजा गावबुरा सेक्रेटारिखौ लेंनानै रायलायनानै दोन, मानोना जों मोजां गाज्रि सावरायबोगोन, बिदि होननानै बुंलायलायबाय बियो। ओमफ्राय होनबाय नानि बेबायदि जाथाय जानाय समावहाय भिडिअ खालामनायावहाय रावबो थाइसे थाइनै अनसुंथाइफोर हराखै नामा होनबाय। ओमफ्राय आं होनबाय हरदों, मानो हरा जानो, बिदि होननानै बुंबाय। ओमफ्राय गासै टटेल बेसे मोनखो होनना बुंबाय। मैयाथ' 3000नि खाथियाव होनबाय। ओमफ्राय दिनैलाय होनबाय, दिनैथ' 1600 दङ होनना बुंबाय। ओमफ्राय टटेल बेसेबां जाखो होननानै बुंबाय। ओमफ्राय आं खिथाबाय। ओमफ्राय बिदि होननानै होनबाय, दे होमबा नानि मोजाङै मोजां नोंबो न'खरखौ नाय र' दै, जोंनाहाय अफिसनिफ्राय फन फैदों होनबाय। ओमफ्राय बिदि होननानै बियो दानबाय। ओमफ्राय आरो फन खालामफिनबाय आरोना। ओमफ्राय बुंबाय बियो, नानि गासैबोथ' जाखाजोब्बाय रेडि, ओमफ्राय माने दा गारि भारानि दाम एसे नांदेरगौ होनदों, माने जोंनि आखायावथ' एसेबां फैसा गैला, नोंसिनि न'खरनि माल बुस्थु बायनायाव थांजोब्बाय। ओमफ्राय दे नोङो अननानै नोंनि आखायाव जिखिनि फैसा दङ बेखौ जोंनि स्केनाराव सोना हर होनबाय। ओमफ्राय आं होनबाय, हाब आं बिदि हरनो हानाय नङा आदा होनबाय, नों हाथाराबाबो 1500 हर दे होनबाय। 1500बो हरनो हानाय नङा होनबाय। दे होमबा 1000सो होनबाय। 1000सोबाबो हरनो हानाय नङा आं आदा होनबाय। ओमफ्राय मानो होनबाय, आं नोंसोरखौ फोथायनो गोब्राब मोनदों, मानोना नोंसोरबायदि मानसिया थगायनानै जाग्रासो, नोंसोरो मानसि मोजां नङा, गोरिब सुबुंखौ अनसायनो नालागे, नोंसोर गोरिब सुबुंनिफ्रायसो थगाय फैसा बुख्ल' बुख्ल' जाग्रासो, बिदि होननानै बुंबाय आङो। ओमफ्राय बिदि बुंबा बियो लाजिनानै दानना हरबाय। ओमफ्राय दानना हरखांनायनि उनाव दसे थानानै आरो बेलेग नाम्बार फन फैबाय। बेलेग नाम्बारा बिसिनिनो पार्टि जानो हागौ आरोना। ओमफ्राय बे होनबाय, नों जोंनो फैसा होआ ना, नोंखौ जों एटेक खालामगोन होननानै बुंबाय बियो।